1, 2, 3. 74, 121, 120. So guys, आङो नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। वेलकाम बेक अगेन माय इउट्युब चेनेल। नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायलायबाय। आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ। गाइस, दाख्लै आं माने बाजाज डिलाराव थांनायाव N250 आरो F250 खौ एसे सारिगिराव लागै आं एसे लोगो सासेजों ड्राग रेस खालामदोंमोन। नोंथांमोननो आङो बे भिडिअखौनो दिनै होगोन। स' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। आं माने बारा सलायदियासै, हायाना मेन र'डाव इमान खालि जागा नङा, ओंखायनो आङो एसे नायबाय आरो माबादि पारफरमेन्सआ। स' नोंथांमोना नायबानो जाबाय। गाइस, नै आङो दा टेस्ट ड्राइभ खालामनायदो N250 गाइस, मारसि। आं खोन्थानोसै नोंथांमोननो माबादि सलायनानै आं खोन्थानोसै नोंथांमोननो माबादि मोनो सलायनानै फिलखौ। दे वाव, पिकआपआ आं डिउक 200 निसाय बांसिन मोनदां पावारखौ। ओरैबादि स्मुथ गारिया बुंनाङा। ब्रेकिंआबो हिटथार। पावार दोङो गारिया 250cc ना, मार पावार। माने 250 आव जेसेबां पावार दोङो थानांगौ बेखिनिया दोङो आरो। आंनि डिउक 200 निसाय पावारखौ गोबां मोनखादों आङो। नै नाय नोंथांमोना, 1 गियाराव 44, 2 गियाराव 74, 3 गियाराव 99। माने इन्जिननि भाइब्रेसनखौ जेबो पात्ताखौनो मोना, ओरैबादि स्मुथ। अ माय गड, आरो सिटिं पजिसनाबो बरिया, हेन्डेलिंआबो मोजाङानो। वाव, ब्रेकिंखौ नायनो दे आङो 85 स्पिडावबाबो बरिया। मिरराबो माने एसे बेलेग, माने गुवार मिररा, क्लियार नुखायो आरो मिररा। पिकआप दोङो गारिया। Oh my god, Bajaj pulsar N250 सारिगिराव 121, 123. Oh my god। आं आरो दा सलायबावनि F250 खौ। मजा। ओइ बया खारदोलै। मार खारो। बेसेबां थिखांदों आङो? 124 थिखांदों सारिगिराव। ओमफ्रायसो माने माबाया RPM लाइटआव उथियो। लिमिटार खम दोङो। लिमिटारा एसे बारा खम खायो। नै आं दा आंनि आखायाव F250 टेस्ट ड्राइभ नायदों आङो दा। गियारा खोन्थिखायो माबानि बादि KTM। दानाथ' फायजोब्बायानो गियार इन्डिकेटरा गंफ्रोमबो बाइकआव। ओइथिं दङ सुनिल ब्र'दो आंदो, इयो दा N सलायदो, आं दा F सलायदो। नायनि सोर मोनसेनि पावारा एसे मोजां। Oh my god,
90 3 gearaव 3 gearaव 90 माने आङो कम्फर्ट नांसिन आरो N250 नि साय F250 खौ माने भाइजार गोनां गारिया एसे कम्फर्टसिन जायो सलायनो आरो नोंथांमोननो बुंनो सोबागौ स्लिपार क्लास दोङो ओरैबादि गुरै क्लासा नै गाइस दा जोङो सुनिल दांदो एसे नायनि फोर्थ गियाराव लागै नायनि माबे एसेलारेसना बारा माने पिकआपा माने मा गंसेनिया बारासिन इनि आखायाव दोङो दा N250 आंनि आखायाव जोङो F250 तो लेट्स गो हरन खोन्थाम दांगोन 1 2 3 मोननैनिबो पावारा एखेयानो पावारा माने दा सलायनायनि लोगोआवसो बाथ्रा आं पावारखौ एखेयानो मोनदो गंनैनियाबो सेम इन्जिन नालाय पावारा एखेयानो बाट लुक्सआ बेलेग डिफारेन्स एनआ जाबाय नेकेड नैबे जाबाय एफआ जाबाय फेयारिं ब्रेकिंफोरा मजा माने आरएस बादि फिल होयो आरो बाट पावारा एसे आरएसनिसाय बारा खोमा आरएस बादि फिल होयो नै माबाया एफआ नायफिनदो एसे र' जायाखै र' खोन्थाम हरन दामगोन आं आरो खनसे ट्राय नायफिनो जोङो दे एबार खनसे नै गाइस एबार आरो खनसे नायबावनि दानिथ' जोङो नायखांबाय खनसे रेसखौ एसे नायबावनि आङो एन सलायनि बेनि उनाव बेखौ एफ सलायनो लायबाय ओइ एसे बाय गोजानाव था मबा माबागोन नों बाय इथिं था अ ओइ रिस्किया थांथो हा जायखिजाया 3.5नि गेजेराव आरो हाखाया नायसिनि गेजेराव बारा थांनो ओइ रिस्किया माने जों स्पिड थांनानै खुन्दायगोन मबा खानैदोनो एसे बाय मोजां दे र' ओ गाइस ओ पिकआप बुंनाङा नै 3 गियाराव 99 4 गियाराव थांबाव 124 ओ गड बुंनाङा माने सलायनायनि लोगोआव बाथ्रालै इयो लन्चिं होनाया जायना मोजाङैनो सेम सिसिनि गारि ना लन्च होनाया जायना मोजां जायोनो खारदो बरिया सलायनानै बरिया पिकआपफोरा एखेलै एखे बायबा मोननैखौ बाय मानो मोनसेल' लानांगौ आरो लुक्सखौ नाय अन रड प्राइस 161 नङाबा 162 मा गंसेखौ बांसिन मोजां नुदों गाइस कमेन्टआव फोरमायहर नोंथांमोना जुदि सोरबाफोर लानो सानदोंबा नै नलबारि बाजाज आनवार डिलाराव फैनानै बुकिं खालामफैनो हागोन आरो दिनैनो सानैसो बुकिं खालामनायफोरा डिलिभारि लादो स' गाइस दिनै जुदि सोरबा माबाखौ बाइकखौ बायनो नागिरदोंबा गंसे दा गोदान दिनै लन्च खालामनायखौ अब्ला माने हेलमेट फ्रि मोनगोन आरो ना